आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बसुमतारी। आंनि आर'नाइ एमजे इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो देखायगोन कीबोर्डखौ गिबि दामजेननायाव माबायदि दामो। नोंथांमोना नायलांदो। लोगोसेयैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा साबस्क्राइब खालामना ला, लाइक खालाम, लोगोसे घन्टा बाटनखौबो थुना हो, जाहाथे आं गोदान आपल'ड खालामनाय भिडिअआ नोंथांनाव गिबिसिनै सौहैयो। अब्ला नायदो नोंथांमोना बेयो गंसे कीबोर्ड यामा। नैबे चार्जार 12 भल्ट। अब्ला आं चार्जारखौ बर्डआव सोनोसै आरो कीबोर्डखौ अन खालामनोसै। नैबे फार्स्टनिया नैबेयाव सोगोन आङो दा चार्जारखौ। नैबे चार्जारखौ आं दा नैबेयाव सोसिगोन। आं दा सोना लाबाय। दाना आं अन खालामनोसै नैबेयाव थुनानै। अन जाबाय। नायदो नै अन जाबाय। नाय अन जाबाय। कीबोर्डखौ दामनो थाखाय मोननै आखाइ बाहायनाय जायो, आगदा फारसे आरो आगसि फारसे। गिबियावनो दङ आगसि, बिनि उनाव दङ आगदा। नोंथांमोना आं खिथागोन माबायदि दामलाङो। नै गिबियावनो दङ आगसि आखाइ। नैबे 1 2 3 4 5। नैबेनिफ्राय जुरिगोन। नैबेनिफ्राय ओरै दामबोगोन जोङो 5 4 3 2 1 बिदि दामगोन। नै आं बिदि लिरना लादों नोंथांमोननो खिथानो। नैबे दङ 5 4 3 2 1। बिनि उनाव फैगोन 3 2 1। बिनि उनाव फैगोन 4 3 2 1। बिनि उनाव फैगोन 3 1 2। बिनि उनाव फैगोन 4 3 2 1। बिनि उनाव फैगोन 3 2 1। बिनि उनाव फैगोन 4 3 2 1। बिनि उनाव फैगोन 3 2 1। बिनि उनाव फैगोन 4 3 2 1। बिनि उनाव फैगोन 3 2 1। नैबेनिफ्राय फार्स्ट दामगोन। नैबेनिफ्राय लानानै नैनिफ्राय लायै दामै थांनानै बै बे लास्टसिम, नैबे लास्टसिम गासै 36 दङ। 36 दङ नै। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36। नै 36 दं। बेखौ मारै दामलांगोन नोंथांमोना आं खिन्थागोन। नैबेनिफ्राय मारै दामै मारै नैबेसिम दामलांगोन नोंथांमोना आं लासै खिथागोन। बिदिब्ला नायदो मादि दामगोन। लिरनायाव दंखायो नै, लिरनायखौ आं नोंथांमोननो दहाय खिन्थादों। जेब्ला आं मोजां खिथानोसै दा। नै गिबियावनो दङ 5 4 3 2 1। बेखौ मारै दामगोन नायदो। नोंथांमोननो खिथानोसै माबायदि दामो। गिबियावनो दङ नै 5, बिनि उनाव दङ 4, बिनि उनाव दङ 3, बिनि उनाव दङ 2, बिनि उनाव दङ 1। बिनि उनाव दङ, नोंथांमोना बै बे लिरनायखौ नाहर, बिनि उनाव दङ 3। 3 आसिया नै 3 2 1। बिनि उनाव दङ 4। 4 आसिया नै, 4आ नैबेयाव थांसिगोन। नैबे 4 आसिया नैबेयाव थांसिगोन। 4 3 2 1। बिनि उनाव दङ 3 2 1 3 2 1। बेनिफ्राय दङ 4 4 3 2 1। बेनिफ्राय दङ 3 2 1। बेनिफ्राय दङ 4 3 2 1। बेनिफ्राय दङ 3 2 1 3 2 1। बेनिफ्राय दङ 4 3 2 1। बेनिफ्राय दङ 3
3 2 1 नै बेयाव जोबहैबाय अब्ला माबायदि दामलाङो नोंथांमोना नायदो ओरै दामगोन बेखौ नैयाव जोबहैबाय लास्टआव 1 नै एबार नोंथांमोना आं बुङै बुङै खिथागोन फार्स्टआवनो दङ 5 4 3 2 1 बिनि उनाव फैगोन 3 2 1 बिनि उनाव फैगोन 4 3 2 1 बिनि उनाव फैगोन 3 2 1 बिनि उनाव फैगोन 4 3 2 1 बिनि उनाव फैगोन 3 2 1 बिनि उनाव फैगोन 4 3 2 1 बिनि उनाव फैगोन 3 2 1 बिनि उनाव फैगोन 4 3 2 1 बिनि उनाव फैगोन 3 2 1 एबार ओरैना ओरै थांनाया आगसिनिफ्राय आगदाजों थांनाया जोब्बाय एबार आगसिनिफ्राय फैफिनगोन आगसिनिफ्राय माबायदि फैफिनगोन दहायनि बायदि सेमनो नै बहियाव आं नोंथांमोननो देखायनोसै नै फार्स्टआव फैगोन नैबे आखि आखाइमोन नैबेयाव दंमोन लेयाव लास्टआव 3 2 1 मोन बिनि उल्था थांगोन एबार नै उल्था फैखोसिगोन नैनिफ्राय ओरै फैखोसिगोन ओरै फैखोनानै नै ओरै फैयै फैनानै नैयाव ग्रोब जोबफैलायसिगोन अब्ला नै लिरनायखौ उल्था खालामगोन नैयो नैबेयाव लास्टमोन लास्टआव 3 2 1 मोन नैबेनिफ्राय फार्स्ट खालामदों नैखौ उल्था ओरै दामखोलांबानो जायो नै 1 2 3 बिनि उनाव दङ नैबेयाव दङ 4 3 2 1 बेखौ उल्था खालामलायदो 1 2 3 4 बिदिनो दामै दामै ओरै थांगोन बेबो ओरै फैखोसिगोन बियो ओरै फैखोगोन नै फैखोबा नोंथांमोन देखायगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 5 5आ नै फिसा 5आ फिसायाव थाहैदों बेनिखायनो नुवाखै नोंथांमोना नै 5 मोन 1 2 3 4 नै बेजों 5 नैयाव लास्टआव 5 जाहैसिगोन नै फार्स्टआव नाय बेयावबो 5 अब्ला माबायदि उल्था दामखोयो नोंथांमोना नुखाबाय नोंथांमोना आं एसे देखायनोसै उल्था दामखोनायखौ अब्ला नै आं दामसिगोन नै बहियाव नायदो नोंथांमोना फार्स्टआव फैगोन 1 2 3 बेनिखायनो 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 1 नै 1 आखाइया ओरै थांसिगोन लगे लगे थांगोन 1 2 3 4 बिनाव फैगोन 1 2 3 बिनाव फैगोन नै 1 आसिया नै ओरै थांगोन नै 1 2 3 बिनाव फैगोन 1 2 3 4 1 2 3 4 बिनाव फैगोन 1 2 3 4 एबार नैबे फरायसालियाव 4 थांबाय एबारनिफ्राय 1 2 3 1 2 3 एबारनिफ्राय फैगोन 1 2 3 4 एबारनिफ्राय फैगोन 1 2 3 1 2 3 एबार फैगोन 1 2 3 4 एबार फैगोन 1 2 3 एबार फैगोन 5 लास्टनि एबार बियो नायदो माबायदि दामो 1 2 3 4 5 नै 5 लास्टनि आसिया दहायनिफ्राय जालायबाय दहाय लास्ट आसिया नैयाव सहैबाय बिदिनो आं एबार ओरै दामखोलायबाय बिदिनो दहायनि बायदि फार्स्टआव ओरैनिफ्राय नैबेनिफ्राय 5निफ्राय ओरै दामो नैबेसिम दामदो नैबेनिफ्राय आरो ओरै दामखोलायदो आं खिथानाय बिदिनो सल दामबाय था ओरै दामख्लोलाय ओरै दामख्लायलाय दामबाय था नोंथांमोना लासै लासै दामबाय था लासैनिफ्राय गोसायै थां गोसा बेसे हागौ एसे गोसा दाम होमबानो नोंथांनि आगसि आखाइया मोजाङैनो जागोन मोजाङै स्पिड दामनो हागोन नोंथाङा बिनि उनाव फैगोन आगदा आखाइनि नैबे आगदा आखाइया दङ फार्स्टआव 1 2
3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 5 नैबे लास्टजोंसो बेना नैबे लास्टजोंसो 5 जाहैयो नाथाय नैबे दहायनियाव दंमोन आखिनिया नै फार्स्टआवनो मोनबा जाखायोमोन 5 निफ्राय जुरिनानै 5 4 3 2 1 नै मोनबामोन नै 1 निफ्राय बे मोनबा जायोमोन आखिनिया फार्स्टआवनो मोनबा नाथाय आगदाना लास्टआवसो मोनबा जाहैगोन नै आगदाना लास्टआवसो मोनबा जाहैबाय नै मोनबा जाहैबाय आखाइखौ दामनोसै गिबियावनो दङ 1 2 3 1 2 3 नि थाखाय 1 2 3 बिनि उनाव दङ नै नाहर ओइ बहियाव 1 2 3 4 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 बिनि उनाव फैगोन 1 2 3 बिनि उनाव फैगोन 1 2 3 4 5 1 2 3 4 5 नै 5आ बेयाव लास्टआव जोबहैबाय नैबे 5आ बेयाव जोबहैबाय एबार फैगोन 5 निफ्राय नै उल्था थांखोफिननायखौ आं नोंथांमोननो नै उल्था थांखोफिननाया जादों नै फार्स्टआव दङ दहाय 5आव जोबहैदोंमोन लानानै नै 5 निफ्राय फैगोन 5 4 3 2 1 नै बेनिफ्राय फैगोन 3 2 1 नै फार्स्टआव 5 दहाय 5आव जोबहैदोंमोन नैबे ओरै जोबहैदोंमोन नैबेनिफ्राय दामनानै नैयाव जोबहैदोंमोन अब्ला नै बेनिफ्राय दामलायसिगोन 5 4 3 2 1 बेनिफ्राय दङ 3 2 1 3 2 1 बेनिफ्राय दङ 4 3 2 1 4 3 2 1 बेनिफ्राय दङ 3 2 1 3 2 1 बेनिफ्राय दङ 4 3 2 1 बेनिफ्राय दङ 3 2 1 बेनिफ्राय दङ 4 3 2 1 बेनिफ्राय दङ 4 3 2 1 बेनिफ्राय दङ नै 4 3 2 1 बेनिफ्राय दङ लास्टआव 3 2 1 नोंथांमोना बिदिनो दामदो नै फार्स्टनिफ्राय 1 2 3 बेनिफ्राय दङ 1 2 3 4 नै 5आव जोबहैबाय बिदिनो नोंथांमोना आरो बिदिनो दामखौ बोलायदो नै 3 बेयाव जोबहैलायबाय नैयाव लास्ट ओरै दामख्लायलाय नोंथांमोना स्पिड दामबाय था बेसे हागौ एसे दाम बिनि उनाव नोंथांनि आखाइया जालांगोन नोंथाङा बिदिनो स्पिड दामगोन स्पिड दामनो हानाय जालांगोन नोंथांमोना आं दिनै देखायबाय फार्स्ट गिबि दामजेननायाव आगसि आखाइजों मारै दामलाङो नैबे गुफुरावल' नैबे गोसोमाव फैथ'वाखै बिनि उनाव नेक्स्ट भिडिअआव नैबे गोसोमनिफ्राय फैगोन गासिबो नोंथांमोना आं दिनै देखायदों फार्स्टआव आगसि आखाइखौ नैबेयावल' नैबे गाहाय गुफुरावल' माबायदि दामो नोंथांमोना देखायबाय माबायदि दामखोलाय माबायदि दामगोन देखायबाय नोंथांमोना आगदा आखाइजोंबो देखायबाय माबायदि दामो नैजों ओरै बेखिनिखौ नैबे लास्टनिफ्राय ओरै दामख्लायनानै नैजों सौफैदों बेनिफ्राय आरो ओरै दामफिनदों बिदि दामनायखौ आं नोंथांमोननो देखायबाय आगसि आखाइजोंबो आगदा आखाइजोंबो बेनिफ्राय नोंथांमोना आं देखायगोन नेक्स्ट भिडिअआव कर्ड हमनाय माबायदि कर्ड सारेगामाखौ मादि दामो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव देखायगोन नोंथांमोना जुदि आंनि देखायनायाव माबाफोर बुजिबावाखैबा नोंथांमोना कमेन्ट खालाम नोंथांमोना आं मोजां देखायबावगोन नोंथांमोना आं जास्ट देखायबायानो माबायदि दामो आगसि आखाइखौ माबायदि दामदों आरो आगदा आखाइखौ माबायदि दामदों
नोंथांमोना आं देखायबाय, नोंथांमोना बेनिफ्राय सोलोंना लानो हागोन। सोलोंनो जुदि गोसो दंथारोबा किबोर्डखौ देखायबाय आं नोंथांमोननो आगसि आखाइजों आगदा आखाइजों देखायबाय माबायदि दामो। नेक्स्ट भिडिअनिफ्राय आं नोंथांमोननो सारेगामानिफ्राय स्टार्ट खालामगोन। सारेगामानिफ्राय नोंथांमोननो माबायदि दामो सारेगामाखौ, माबायदि कर्ड, नै बेयाव ससे लिरदोंमोन आङो, नैयाव खोमोरदों, नैयाव C D E F G A B बेखौ माबायदि बुङो आरो माबायदि सार्ट, बेफोरखौबो आं नोंथांमोननो माबायदि C निफ्राय जुरिनानै माबायदि जोबो आरो माबायदि जाफिनो बेफोरखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव आं मोजाङैनो खिन्थागोन। दा आं नोंथांमोननो देखायबाय बेखिनिखौनो, आगसि आखाइजों माबायदि दामदों आरो आगदा आखाइजों माबायदि दामदों। नोंथांमोना बेखौ नायै जुदि आं खिन्थानाय मथे दामो, नोंथांमोननि आखाइया स्पिड जागोन। बेसे हागौ एसे दाम, नोंथांमोना आखाइया स्पिड खालाम। बिनि उनाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, लोगोसेयैनो घन्टा बेखौबो थुना हो, जाहाथे नोंथांमोनाव आं भिडिअ हगारनाया गिबियैनो सौहैयो, नोंथांमोना नायनो हागोन। बेबायदिनो नोंथांमोननो आं दिनै गिबियावनो देखायदों केसिउ, बिनि उनाव फैगोन ड्राम्सनि उनाव फैगोन गिटार। नोंथांमोना आं बिदिनो मिउजिकनिबो देखायगोन, लोगोसेयैनो इलेक्ट्रिकेल इन्सट्रुमेन्टफोरनिबो देखायगोन। बेबायदिनो देखायबाय थागोन आं नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङैनो नायबानो जाबाय, मोजाङैनो बुजिना ला, नायनानै लोगोसे नोंथांमोना सोलोंफा आं माखौ दामो, नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसो दंबा। बाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। बेखिनियावनो आं बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना आं खिन्थाखाबाय, नेक्स्ट भिडिअआव आरो लोगो मोनबावगोन किबोर्डनि माबायदि। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो, आं थाबैनो हरगोन। बाय।